दारखुसि दख'रा एबसुनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाया थांनाय सानखालि मेहेरगोनाङै जोबलांबाय। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय दारखुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 25थि बोसोरसालिया जथुम्मा एबा रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाया 24 आरो 25 डिसेम्बराव साननैनि हाबाफारिजों दारखुसि दख'रा एबसुनि लांगोना मोखाङाव जानानै थाङो। मैया जोबथा साननि हाबाफारि बायदियै तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया दारखुसि जारिमिन बिजाब आरो गोजोनपुरि बिसम्बिखौ बेखेवनानै होयो। दारखुसि दख'रा एबसुनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गेवलां मेल हाबाफारिखौ दख'रा एबसुनि आफादगिरि सानसुमा बर'नि मासि लानानै सामलायनायजों तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया बेखेवनानै होयो आरो रायजोफोरनि सिगाङाव बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। बे गेवलां मेलनि हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म गाहाय आलासि महरै बाहागो लायो। आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि रैखाथि थामोनथा आरो जौगाथायनि फारसे खामानि मावलांनो लानाय थांखिफोरखौ रायजोफोरनि गेजेराव फारियै फोरमायथिनानै होयो। गाहाय आलासि बिथाङा बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय रादायफोरखौ थाबैनो मावफुंजोबनो नांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि फारसे गोख्रों नारसिनदों। गोरोबथानि रादायफोरखौ थाबैनो मावफुंजोबनो नांगौनि थाखाय एबसुआ गोख्रों खामानि मावगासिनो दं होनना मिरु एबसुनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ फोरमायथियो। दारखुसि दख'रा दुलाराय बर' आफादनि बोसोरसालिया जथुम्मा बेजों लोगोसे रुफाथि फोरबो फालिथाय बेनो दिनै गेवलां मेल। बे गेवलां मेलाव आङो गिबियावनो बेखेवगिरि महरै बाहागो लाफैनो मोननानै आङो गोजोननाय मोननायखौ आङो फोरमायग्रोबाय। आरो दिनै दारखुसि दख'रा दुलाराय बर' आफादा बिथांमोना 1999 मायथाइयाव जोनोम जाजेननानै दिनै 25 बोसोराव आगान होफैनानै दिनै रुफालि फोरबो फालिथाय फालिनो हानाया दुलाराय बर' आफादनि थाखाय जोबोद बाख्नायथाव हाबाफारि होननानै आङो बुंनांगोन। आङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि आफादगिरि जानानै आङो बेखौनो बुंगोन, जि समाव दारखुसि दख'रा दुलाराय बर' आफादा जेब्ला बोखावजायै कामरुप जिल्लायाव दङमोन, बिथांमोनाबो बै समाव दारखुसि दख'रा दुलाराय बर' आफाद हिसाबै जोनोम मोननानै जोबोद मोजाङैनो खामानि मावनो लाजेनदोंमोन। आरो बेनिखायनो आङो दिनै बुंगोन, दारखुसि ओनसोलाव जिखिनि बर'फोरा रायजो जानानै दङ, बेवहाय खालि बर'आल' गैया, बिभिन्न जाथि जनगोष्ठिया बेवहाय रायजो जानानै थायो। दा बेनिखायनो बुंनांगोन, दिनै दारखुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खामानि मावनानै बे ओनसोलाव बिभिन्न हारिया रायजो जानायनि गेजेरजों जिखिनि खामानि मावबाय, बेवहाय बर' हारिया एसेबाबो दावगानो हादों होननानै बुंनांगोन। आरो आङो बेखौनो बुंगोन, जिहेथु दिनै 25 बोसोराव आगान होफैनानै जिखिनि बेवहाय दारखुसि ओनसोलाव बै समनि आन्दलनाव बाहागो लानानै दिनै जोङो नुबोदों। आङो 1998 मायथाइनिफ्राय आङो एबसुआव बिबान लाजेनदों। बै समनिफ्राय नुबोदों दारखुसि ओनसोलावबो दिनै एबसुनि आन्दलनानो जा बा बिएलटिनि आन्दलनानो जा बा एनडिएफबिनि बे मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना बाहागो लानानै खामानि मावबोनायाव दारखुसि ओनसोला फावसायबोआखै। बे ओनसोलनिफ्रायबो गोबां बिएलटिनि गेजेरावबो मुंख्लं जादों, एनडिएफबिनि हाथियार दैनानैबो मुंख्लं जादों। आरो एबसुनि खामानि मावनानैबो बिथांमोना जिखिनि बिहोमा होबोदों, आरो बे बिथांमोननि नाजानायनि थाखायनो, बे ओनसोलनि बर' रायजो जानायनि नाजानायनि थाखायनो दिनै बर' हारिया बे अबस्थासिम सफैदों होननानै आङो बुंनो सानो। आरो दारखुसि दख'रा दुलाराय बर' आफादखौ 25 बोसोराव आगान होफैनाया जि मोनसे जारिमिन, बेखौ आङो बुंनो सानो।